जों प्रेस मिट खालामनायनि कारन अंखा जों कालाबन विलेज कमिटिनि आन्दाराव फायो दिनै रेगानि डेटबो दंमानि रेगानि डेट दंफ्र जोंनि बोरैराव फायखा रेगान तुमा नंलिया रेगानि अंनियानि कारन अंखानो वाटि फायोबा अंलालिया रेगारो अंगलाय BJP ni borok rok no secretary sawan ka 10 ta digi फायदि होनाय इमोनबो जों खबर माखा अंगलाय borok फायलायखा फायलायनाय जे 36 मटं माने नगनि सिलेक्ट खालाय दं माने इमोनो borok डिलीट खालायनाय ताइबो एसा borokनि BJP ni borok no borok माने नग रनायनि बागै सिलेक्ट खालाय दङ इमोनो जोंनो खुद नखा माने फाइनल डिसिजन borok अरो नालायो नंगले जोंबो नायनाय जोंबो मंगलिया अंगेनि बागै जों साखा बरनो नरक तो अरो कुनु अधिकार करै अधिकार तंफानो नरक बाइकल अधिकार अरो नरक तो फाइनलिस्ट खालामनाय माया जोंबो नरक चिनि तिप्रा मटानि हयतेबो नरक साना दरकार नरबो फाइलायनाय फाइनल डिसिजन नायनाय नगरंनो बागि डिसिजन हायबो साया बरक ओंगलाय कायसा पक्षनि हयते सायिसि बरक बिजिन बरकनो ति फायनाय हायखलाय खाय दङ ओंगलाय बोरिरग फायखा बोरिरग फायबो जलि माने कारनखा बोरिरगनि नगरनोबो बरक तानजाक ए 36 ता नंनि बमुङा बरनि बमुंबो दङ ओंखाय जों फायलाय अरो बरनो साजाक प्रथमनो नरक अरनि हकरदि ओंगलाय जों ताला मारुसिनाय बरक तमा साखा जों हकरिया जों फाइनल खालायनो फायो जोंनो साइसे बरक फाइनल खालायनाय जोंनो सावै बाइकल फाइनल खालायनायबा इमोनो जों साखा बरक मानिया ओंगलाय जों ताला मारुक मानि पर 20-25 मिनिट अंनाय 20-25 मिनिट परे आउट पोस्टनि फायखा गरजि थानानि तारपरे उदयपुरनि फायखा फायनाय बरक साखा जों बे कक्सि सालाया फार्स्ट टाइम फायने बरक तमानका नरनो 2 मिनिट टाइम रेखा फर्स्ट टाइम बरक 2 मिनिट साका लास्ट टाइम साका बरक 3 मिनिट साबा बुथानानि मतो थानानि तो साइमाया ब उदयपुर नंनायना अच्छा ब साका 3 मिनिट बंगिया अफुरनो लाठी चार्ज खालायरेखा बोरै बोसाबो नायलिया चला बोस्लाबो नायलिया जत्तनो बुनानि तंनानि सुर खालायखा बोसाबो मा खारका चला बोसाबो मा खारका बुखा टकखा ताबो चिनियरो तंगो बुजांमानिरो तारपरे ने कतजन इनजुर पार्सन खा पर्सन तो 25 अंनाय अच्छा एरेस्ट रक खायजाखा एरेस्ट तो खायजाखा मांनै द मागथाम खायजाखा अच्छा ताइ तमा अंखा अंमानि कारन अंमानि ताइ तमा अंखा बाइरक तख्रुखा साबन बाइक तख्रुखा चिनि कर्मी रकनि तिप्रा मथानि कर्मी रकनि तख्रुखा कयता हाय बाइक 20-25 ता हाय अंनाय बाइक रक अरो स्टेटमेंट बरक रुबो रंजन मानि नुवातिया बरक हायके रुबो जोंसि तख्रुबो होनाय एक्चुअली माने मथानि बरक तख्रुबो नै मथानि बरक तख्रुबो होनाय बरक स्टेटमेंट खालायो ओंखलाय बरनो तालासि मारुक जा बरक बाइकेल नगबा जोंसि तख्रुबखानि इमोटे एक्चुअली इमोतो फेकसि चिनि अरो जे नगो तमानि बाइक बरंनो प्रूफ रुबो बरनो प्रमाण पत्र दङ सिबा तख्रुबिया जतन प्रमाण चिनि अरो दङ बोरै मांनिनो बुखा पुलिस रक फाइन टियास रक फाइनाय इ नगबो नगरनो सिबायखा पुलिस टियास रक तारपरे ने अनेक किछु अंका दिनि बाइक ले साबा तख्रुमानि अंकल टियास रक पुलिस रक तख्रुबो नग बिसिंनि बाइक रक न टियासर पुलिस तख्रुबो फाइनाय पारा हाबैबो तख्रुबजाक पारा फाइने तख्रुब रमजान रगले कि मथानि कर्मी ना तमा टिकारन फाइमानि टिकारने फाइमानि सि बरले टिकारी रेनानि फाइमानि मागथाम मासाना रमित लांखा तै मांनिनो याकारिखा तमा कारण म इमबो एकटा कारण दङना मते आंबो साइमालिया बरनि मेन उद्देश्य अंका तिप्रा मटन हाम खालायनाय बागै तिप्रा मथानो हामे सानाने बागै इमंका बरनि मेन माने पॉइंट अच्छा इरो कायसासनि कुनु मदद ततन कुनु राजनीतिनि मदद ततन जे इरो निजि कन्ट्रोल माने अरो मदद तंगु मो आंबो साइमानो अदन मदद तंगु अंकलाय जन्थुमाराक तारपरे ने रंजन मानिक नुवातिया बिश्वजित नुवातिया बरक खरकनामनि अरो मो तंगु बरंनो आनि जे साइमानाय बरंनो मन जतन खालायलायो बरंनो उद्देश्य अंकाय तिप्रा मटना टारगेट बो मनो खालायता
তিপ্রা মঠানা হামলা খাইনাই হিনে টার্গেট রক নাজাক যাবো তাবক পাড়া রগলে পুলিশ প্রশাসন ফাই হামলা দেখাই পায় hamla to yang para dige khlaijak tabo bo khnai tongo yang dige borok hamla khlainai bo khnai tongo পাড়াও বরি বছর টংলাই মিয়া tabo beri besarbo tongmalia je bazar gana tongnai borok borokno bo bukha tokha ibo chini ro proman tongo nogrokno sbaika police tia sarok phainai taibo bike rokno tokrupka ibo chini ro proman tongo ibo chung proman bo khainai mo haise oro chung kuno dalat kok saya chung dalat rajniti bo khlaiya oro chung dalat babe kuno rajniti khlaiya oro dalat rajniti khlainaka